बड'लेण्ड ओनसोलाव बोसोरनै जोंनि सरकार सोलिबाय UPPL नि दैदेननायाव आरो बे समाव जिखिनि जौगानाय हाबाफारि रायजो राजाफोरखौ लानानै जों मावदों बेखौ माखासे मानसिफ्रा माखासे रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय नंखाय बाथ्रा बुंबाय थादों दा बेनिखायनो जोङो दिनै बे रेलिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो UPPL हान्जाया जे रायजो राजाफोरखौ सिबिनो फैदों आरो बेवहाय जे खौसेथि आरो गोजोनखौ लाबोनो फैदों आरो बेवहाय जे गासैबो रोखोमनि जौगानाय फरायसाफोरनि लाइमोनफोरनि आबादारिफोरनि आइजोफोरनि गासैबो थाखोनि जौगानाय लाबोनायजों लोगोसे बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जे जोंनि हान्जाया फैदों बेखौनो दिनै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे मेसेज होदों मानोना बेखौ लानानै जायफोरा दिनै जोंनि जौगानायखौ मोजां मोना जोंनि खौसेथिखौ मोजां मोना दा बेफोर मानसिफ्रा जानला मानला खोथा बुंदों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो स्पष्ट खोथा बुंनो सानो जे बोसोरनैयाव बर' माहारिनि गासैबो बिथिंफोरखौ जोङो हाजोबाखैब्लाबो जेसेबां हायो बिथिंफोरखौ जों जौगाहोनो थाखाय खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव हा हुनि जेंनानिफ्राय लानानै जिमानखिनि जेंना जोंनि रायजो राजाफ्रा दङ आरो बेजों लोगोसे बिरिटायार गोरोबथानि गासैबो जाफुंसारनायनि थाखाय जों खामानि मावगोन गोख्रोङै खामानि मावबाय लालांबाय थागोन आइ आफा रायजो राजानि अननाय मोजां मोननाय आरो फोथायनाय जोंनि सायाव बेनो जोंनि थाखाय आशीर्बाद बेखौनो लानानै जों अराय सम खामानि मावलांगोन आरो बड'लेण्डआव जाहाथे इयुनाव मालाबाबो हिंसा जाफैनो हाया आरो खौसेथि गोजोनखौ लानानै जों गासैबो सोरगिदिं जौगानायखौ लांबाय थानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन हाग्रामा महिलारि होननाय जेबो समस्ति गैया रायजो राजानिसो समस्ति हाग्रामा महिलारिया सिगिनानै थाखा फैसा रानलाबायनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामबाय थादोंमोन आरो बे थासारिया दा गैला नंखायनो खुनु मोनसे समस्तिया हाग्रामानि होननाय समस्ति गैया हाग्रामानि होननाय जेबो समस्ति गैया बे समस्तिया लासै बेयो रायजो राजानिसो समस्ति आरो फैगौ इलेक्सनाव हाग्रामाल' नङा BPF नि रावबो सासेयाबो इलेक्सन कन्टेस्ट खालामनो हानाय थासारियानो गैला NDP निल' नङा आगोलनिफ्राय BLT नि समावबो BLT फ्राबो माखासेया दाबो रिहेबिलिट जानो हायाखै दिनै बे रिहेबिलिटेसनखौ 100% खालामनो थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो रायज्लायगासिनो दङ आङो मिजिंथियो गुसुं समनि गेजेरावनो बेफोर जेंनाया जोबजोबगोन 6.3 खौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ मानोना बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो फरायसालिया जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेखौ जों लुबैयो बेवहाय जेबो जोङो सेकेन्ड थट गैया नंखायनो जेब्लायसिम प्रभिन्सियेलाइज जाया अब्लासिम जोङो खामानि मावलांबाय थागोन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद माहारि आफादफ्रा गावसिनि खामानिखौ मावलांबाय थागोन आरो जों सरकार हिसाबै जोंनि जि दायित्व बेखौ जों मावलांबाय थागोन गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन